नै सान्दुंखौ इन्जय खालामगासिनो दुगैगासिनो बयबो सिख्लाफोरा गथ'फोरा गासिबो। खुलुमबाय नमस्कार वेलकम बैक टू माय दिक्सर गर्ल यूट्यूब चैनल। सो दिनैनि भिडिअ मा जागोन होनना थाम्बनेल टाइप होननानै मिथिखाबाय जानांगौ। दायो जोङो मारिना बीचआव फैदों नायदो एबार सिख्लाफोर दुबाइनि सिख्लाफोर फैनाया सिख्लाफोर ओरैबायदि सिख्लाफोर नायदो मेगन गलायलायनाय। हा बायातरा हम किधर जा रहे हैं अभी? बीच ही जाएंगे ना पीछे। हाँ इस तरफ। कर रहे हो? नहीं जूम भी कर रहा हूँ। ये दिख रहा है, आप थोड़ा इधर जाओ। हाँ अभी आप वही चंदन ये भाई जोङो थांगासिनो नै ओमफ्राय बिदि फिसा फिसा हाट्सफोर थायो आरोना बे हाट्सफोरखौ बुक खालामनानै लायो ओमफ्राय बेयाव इउके इउएसए नि मानसिफोर फैनानै बेयाव रिलेक्स खालामो बिराद मोजां रिलेक्स खालामनो थाखाय बिसिना माने सान्दुं जायाना ओंखायनो बेयाव सान्दुं जानायनि थाखाय सान्दुंखौ इन्जय खालामो आरो जोंफोरा इन्डियायाव बिराद मोनखायो नालाय ओंखायनो बारा इन्जय खालामा सान्दुंफोरखौ बाखि नायनो हागोन बिदि हाट फिसा फिसा दङ इन्जय खालामो है ना। ना आओ तो मैं आपका रिकॉर्डिंग करता हूँ। नहीं ना आ रहा मैं हाँ हमें वो करना है अपलोड देने। पीछे नहीं लांथां दुगैगासिनो। सीधा हो जाओ अभी। हम लोग हाँ अभी ठीक है इधर रुको। इधर से दिखाई नहीं देगा अंदर है। ये चप्पल अंदर लेके मत जाओ, चप्पल बाहर रखो। मैं भी इसको रोकता हूँ। हो गया नहीं मैं ले रहा हूँ आपका जॉब। ज्यादा मत जाओ इधर उधर। जाना है कहीं भी जा सकते हो। ये प्रॉब्लम है गर्मी हो जाता है ऐसे भी गर्म है। नहीं लांथां दुगैगासिनो।